गंजि फरायसालिमाया सरकारि जानायनि गुदियानो जाबाय 2020 मायथाइयाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथा। गंजि सरकारि नङै फरायसालिमाफोर सरकारि जानाया इउपिपिएलनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो एनडिबि दैदेनगिरिफोरनि थाखायसो गंजि फरायसालिमाफोर सरकारिनि गनायथि मोनदों। बिटिआर सरकारा गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामना होनानै बिटिआर ओनसोलनि गोरिब गुन्द्रा नखरनि फरायसाफ्राबो गोजौ सोलोंथाइ लानो हासिगोन। बेफोर बाथ्राखौ खौरां मेलनि गेजेरजों टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमानि फोरोंगिरिफ्रा बुंदों। 2020 मायथाइनि 20 जानुवारियाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफायाव सरकारि नङै फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय दफा दंमोन। बे दफा बायदियैनो थांनाय 28 डिसेम्बराव बिटिआर सरकारा गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि फरायसालिमा महरै फोसावनानै होबाय। बिटिआर सरकारा गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि फरायसालिमा फोसावनाय फरायसालिमाफोरनि गेजेराव टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेजआबो सरकारि फरायसालिमा महरै फोसावजादों। बिटिआर सरकारा गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि फरायसालिमा फोसावना होनायनि थाखाय बिटिआर सरकारखौ गोबां साबायखर बावहरदों। 1999 मायथाइनि 17 आगस्टनिफ्रायनो सोलिबोनाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमाखौ सरकारि जानायनि थाखाय ओनसोलारि मेलेमजिबिफ्रा नुजाथिनायजों प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरनानै लोगोसे गोबां रंजानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बिटिआरआव सोलोंथाइ बिथिङा आगानसे दावखोबावसिगोन होनना बुंनांगोन। मानोना थांनाय 28 डिसेम्बर खालि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि गंबा जिल्लायाव गासै गंजि फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामबाय। ओनसोलारि समाज सिबियारि आरो गोरायुं डन राजनलाल बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि फै। जोंनि बे टिपकायाव गंसेल' गोजौ सोलोंथाइनि अनुस्थान GKB डिग्री कलेज बे प्रभिन्सियेलाइज जाबाय। बे प्रभिन्सियेलाइज जानायनि गुदियावनो दङ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि बर'फोरनि जेनाखि सान्थि सुक्ति जानानै थांदोंमोन बे सान्थि सुक्तिनि 6.3 दफा बादियै बे कलेजा दिनैहाय सरकारिकरन जाबाय, प्रादेशिकृत जाबाय। दा बेवहाय आङो कलेजनि जिबिनि आफादगिरि हिसाबै चेयारमेन हिसाबै बे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय सान्थि सुक्तिकारिनि गासिबो साखरकारि सागानगिरि बर' फरायसा आफाद बेनिफ्राय एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन आरो गुबुन गुबुन साखरकारि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायथिखौ बावहरो। आरो बिसेस करिया दानि सरकार सालायबाय थानाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जेनाखि माबायाव बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ बे सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे गासै EM आरो MCनि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जायो। आरो आङो बिसेस करे खुसि मोनदों जे बे ओनसोलाव गोग्लैसोनाय गरिब गुन्द्रा नखरफोरनि गथ' गथायफोरा बे कलेजा सरकारिकरन जानायजों लोगोसे बेवहाय गोजौ सोलोंथाइ मोननायनि जे राहाया साबसिननिख्रुइ हामसिन जाबाय बियो थार। आरो बिनि थाखाय जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि जानानै दानि सरकारनिसिम बिटिसि सरकार आरो आसाम सरकारनिसिम गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जायो। लास्ट कुइसन जे बिटिआर गोरोबथाखौ लानानै दिनैसिमबो गोबां अजद खालामो बे बेलायाव मा बुंगोन सार? अजद खालामनायनि बाथ्राखौथ' जों प्रेस मिडियायाव नुबाय थायो। गणतन्त्र देश हिसाबै मोनसे सरकारनि बिपक्षे
माखासे अपोजिशन पार्टी थाखायो सरकारनि मावनाय दांनायनि प्रति अपोजिशन पार्टीया गोख्रों नोजोर होबाय थायो आरो जाय सरकार सालायगासिनो दङ बिथांमोनहा मावनायनि दारै बै अपोजिशन पार्टीनि जेनाखि आपत्ति बे आपत्तिफोरखौ निष्पत्ति खालामनायनि प्रसेसता थानांगौ आं बेखौनो बुंगोन बे कलेजखौ गायसननायाव सोरनि थुलुंगा दं सार बे कलेजखौ गायसननाय जादोंमोन 1999 नि 17 आगस्टआव 17 आगस्ट दा बेवहाय गिबि जायफोर उद्योग लादोंमोन कलेजनि जे गोनांथि दङ बे बाथ्राखौ जाय बिथांमोना सानखांदोंमोन बिथांमोननि गेजेरावनो जाहैदों जोङो धन्यबाद होनांगोन रुंसारि बाथेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बे कलेजनि गिबि प्रेसिडेन्टमोन बेनि उनाव रगेन्द्रनाथ ब्रह्म पलासगुरिनि बिथाङाबो रुंसारि जानानै थांबाय बिथाङा नेहाथारिमोन बेनिफ्राय बे जायगायाव सासे ससियेल वार्कार दङमोन सनमान ब्रह्म बेनिफ्राय जोंनि मंगलाजरा हाटजरानि सासे राफोद रोंगौथि गोनां शिक्षाबिद बिथाङा जादों केशब चन्द्र ब्रह्म बिथां आरो बेनिफ्राय पलासगुरि गामिनि रुंसारि धरेन्द्रनाथ ब्रह्म बिथां सुखानजरा गामिनि बुद्धिराम ब्रह्म आरो बेनिफ्राय सिल्कि खाथानि साबुराम ब्रह्म सांबान्दानि मानिक सान आरो बे ओनसोलनि गोबां रायजो राजायानो बे कलेजखौ लानानै दहाय बुंबोनाय 1999 नि 17 आगस्ट खालि बे कलेजखौ गायसनजेननाय जादों दा जोङो बै रुंसारि जानाय बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरनाय जादों मानोना बुङोबा बिथांमोननि साननाया दिनै बास्तब अर्थात मोगथाङाव महर मोनबाय बे 6.3 जे दफा जे जोंनि बे माने गोनां इउपिपिएल गभर्नमेन्टनि थ्रुयै फांसनाव दिनै बे 10टा कलेजआ प्रभिन्सियेल जानायाव आङो खुब माने गोजोननाय मोनदों आरो प्रेस मिडिया बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होनाय जायो आरो जोंनि बे माने कमिटिनि जिबिनि प्रेसिडेन्ट बिथां आरो जोंनि बे जिबिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो जोंनि मेम्बार लोगो नोंथांमोन आरो बे कलेजनिनो जे प्रिन्सिपाल डनस्राज बिथां बे बिथांनि जे खस्थ' आरो बे बिथांनि सेस्था नङाबा निस्सय बे कलेजआ जानाय नङा बे कलेज बिथाङा जेरेखम उद्योग माने मालायनाव बिबाय लानानैबाबो बा गरसे गरनै माने सान्दा खांनानैबाबो बे कलेजखौ जेरेखम माने सेस्था खालामनानै जेखि गभर्नमेन्ट थांनाय आगोलनि 17 बोसोर गभर्नमेन्ट सालायनाय हाग्रामा सारनि टाइमावबो जथेस्थ' बिथाङा बिसिनिफ्राय मदद लानानै बे कलेजखौ आगबारायनायाव जथेस्थ' खामानि मावबोदों आरो जोंनि बे ओनसोलनिफ्रायबो बहुद गोनां मानसिफ्रानो मदद होदों बिथांखौ आरो आं सासे बेक्तिगत बे जायगानि आरो बे ओनसोलनि सासे बिजनेसमेन हिसाबै बे जायगायाव जिहेतु जों सबसे गरिब होननानै बुंनो थाङोब्लाबो आरो सबसे दुखिया एरिया होननानै बुंनो थाङोब्लाबो बे खम जानाय नङा बे पर्बतजरा एरिया मानो होनना बुङोब्ला जोंनि बे पर्बतजरा एरियाया गोदो जों उन्दैनिफ्रायनो नुबोनाय टाइमनिफ्रायनो जोङो नुनो मोनदों जे सोरबाया मेट्रिक पास जानानै खुनुरुखुम फरायनानै जोंनि बे न'खरनि सय सम्पति बा न'खराव गैयैनि खारनाव जोङो खालि खेथिजोंनो माने जोंनि समाजखौ बा जोंनि गथ' गथायखौ खांनायाव जों बहुद उसुबिदा जोंनि गार्जेनफ्रा बाहाय उसुबिदा जाबोदों बेनिखायनो जोंनि बे पर्बतजरा ओनसोलाव जेरेखम शिक्षित जानांगौमोन जेरेखम एभेलेबेल ग्रेजुवेट जानांगौमोन बे शिक्षाखौ मोनबोयैनि जुनै जोंनि बे पर्बतजरानि उन्नति बा उन्नयन बा जोंनि बे पर्बतजरानि
मानसिफोरनि गोसोनि साननाया जे थाखोसिम थांनांगौमोन बिनिफ्राय फिसायनानै थादों। ओंखायनो दा आङो प्रमद बर' बिथांनिसिमबो जोंनि CEM BTC-नि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि CM सारनि जुनैबो आङो बे कलेजनि लांगोनानिफ्राय बे बिथांमोनखौ धन्यबाद जासियो। दिनै जे जोंनि बे BTC ओनसोलाव जों फार्स्टआव जों जिरायनायाव जों नुदोंमोन जोंनि टटेल BTC एरियायाव 26टा कलेजखौ प्रभिन्सियेल खालामनांगौ होननानै मोनसे दाबि होनाय दङमोन। बे दाबियाव निस्सय जाजोबाबाबो माखासे थाबोनाय कलेजफोरखौबो जोंना बे CM सारानो होन बा प्रमद ब्रह्म CEM बिथां सारानो होन बेखौ निस्सय सावरायनायनि गेजेरजों जोंनि BTC-नि उन्नतिनि जुनै बा जोंनि BTC ओनसोलनि रोंगौथिखौ गोजौ थाखोआव लांनायनि जुनै निस्सय हाबाफारिखौ मावलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। आं बिनि जुनैनो जोंनि ओनसोलखौ डेभेलप जाथों होननानै जोंनि ओनसोलखौ मोजां थाखो मोनथों होननानै आंनि निजेनि सम्पतिखौनो खहा खालामनानैबाबो खमसे खम गैयाबाबो 40-42 लाख थाखा नस्थ' खालामनानैबाबो आं बे कलेजाव जगदान होबोनानै जोंनि बे जोंनि प्रिन्सिपाल साहेबखौ आरो जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ हेफाजाब होबोदों। बे हेफाजाब होनायाव साखारै दिनै नुजाबाय। बेखायनो आङो BTC गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ धन्यबाद होनानै आरो मिडिया नोंथांमोनखौबो धन्यबाद होनानै आंनि बिबुंथिखौ आङो बाहायनो फोजोबनाय जाबाय। दिनैनि बे गोथार समाव नुजाफैनाय जोंनिनो जिबिनि मेम्बार आरो बे टिपकाइ ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल रायजो राजा नोंथांमोन आरो कलेजनि फरायसुला आरो लोगोसे दिनै बाहाय नुजाफैनो हानाय मिडिया बिथांमोननिसिमबो साबायखर बावनानै आं लाखिनो सानदों। दिनै 6.3 क्र'र्सनि गेजेरजों गुरुदेव कालिचरण ब्रह्म कलेजआ दिनै जानानै फैबाय। बे बिथिङाव दानि सोलिबाय थानाय जोंनिनो BTR-नि मानगोनां CEM सार प्रमद बर'खौ रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। बिथाङा जोंनि बे भिक्ट'रिया ओनसोलनि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय लोगोसे जोंनि आसामनि मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो रोजा रोजा साबायखर थाबाय। बे बाथ्राखौ दिनै बुंफुरनानै फोजोबनो हायै बायदि जाबाय। बिथांमोना बे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय बे गोरिब दुखिया रायजो राजाफोरनि थाखाय गंसे कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो लोगोसे आंजोंनो मिडियायाव नुजाफैनाय बिबुंथि लाफैनाय जोंनिनो कलेजनि प्रेसिडेन्ट आरो डनार मेम्बार बिथांमोना दिनै बे गोजोन महत्त समाव मिडियानि गेजेरजों बिथांमोना साबायखर जासिहरनायाव आरो जोंनि सरकारखौ साबायखर जासिहरनायाव जिबायदि बिबुंथि आरो गोजोननाय फोरमायदों बिथांमोननिसिमबो आंनि रोजा रोजा साबायखर थाबाय। आङो बाराखौ बुङालासिनो जे बिथांमोना जोंनि कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दानि सरकार श्रीजुत प्रमद बर' सार आरो लोगोसे आसामनि CEM मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांमोननिसिम बेखिनि बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनो थाबाय। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो
क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।